खुलुमबाय लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननो थांनाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि GK/GS नि सोंनायनि फिननायखौ लानानै फैलायबाय, जाहाथे नोंथांमोना एसेबाबो आइडिया मोनो जे GK निफ्राय माबायदि सोंथिया फैमारो। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक आरो बेबायदि इम्पर्टेन्ट भिडिअखौ सिगांग्रो मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइबबो खालामबानो जाबाय। गिबि सोंथियाव दं, भिक्ट'रिया मेम'रियेलआ बहा दं? अपसनाव दं ए. कलकाता, बि. गोदान दिल्ली, सि. मुम्बाइ, डि. भ'पाल। बिनि थार फिननाया जाहैबाय ए. कलकाता। नैथियाव दं, इं 2021 मायथाइनि दिसेम्बर दानाव आसाम वैभव बान्थाखौ आजावग्रा सुबुङा सोर? अपसनाव दं ए. जितेन्द्रनाथ ग'स्वामी, बि. रतन टाटा, सि. रतन ध्यान, डि. अमलप्रभा दास। बिनि थार फिननाया जाहैबाय बि. रतन टाटा। थामथियाव दं, नरेन्द्र मदि स्टेडियामआ बहा दं? अपसनाव दं ए. बर'डा, बि. सुरत, सि. मेहसाना, डि. आहमेदाबाद। बिनि थार फिननाया जाहैबाय डि. आहमेदाबाद। ब्रैथियाव दं, MPLAD मावथांखियाव LAD आ माखौ फोरमायो? अपसनाव दं ए. लकेल एसेट डेभेलपमेन्ट, बि. लकेल एरिया डेभेलपमेन्ट, सि. लिडिं एसेट डेभेलपमेन्ट, डि. लकेल एरिया डिस्ट्रिबिउसन। बिनि थार फिननाया जाहैबाय बि. लकेल एरिया डेभेलपमेन्ट। बाथियाव दं, सोर सुबुंनि जोनोमखालि आसामाव अभिरुचि गेलेमु सान खुंफुंनाय जायो? अपसनाव दं ए. बगेश्वर बरुवा, बि. मनालिसा बरुवा, सि. हिमा दास, डि. राधा गबिन्द बरुवा। बिनि थार फिननाया जाहैबाय ए. बगेश्वर बरुवा। दथियाव दं, इण्डियान सिभिल सार्भिस आनजादखौ उथ्रिसारनो हानाय आसामनि गिबिसिन सुबुंनि मुङा मा? अपसनाव दं ए. जामसंगा नामफुइ, बि. आनन्दराम बरुवा, सि. हेमा चन्द्र बरुवा, डि. पार्बती प्रसाद बरुवा। बिनि थार फिननाया जाहैबाय बि. आनन्दराम बरुवा। स्निथियाव दं, मोनफ्रोमबो जाथायनि समान आरो उल्था फिनजाथाय दं। बुंथिनाय बेसाद बिगियाननि बिखान्थिखौ सोर दिहुनदों? अपसनाव दं ए. बेन्जामिन फ्रांकलिन, बि. माइकेल फाराडे, सि. सार आइजाक निउटन, डि. एलबार्ट आइनस्टाइन। बिनि थार फिननाया जाहैबाय सि. सार आइजाक निउटन। दाइनथियाव दं, जिम्बाब्वेनि राजथावनिनि सहरआ मा? अपसनाव दं ए. नाइरबि, बि. हारारे, सि. काइर', डि. खार्टुम। बिनि थार फिननाया जाहैबाय बि. हारारे। गुथियाव दं, जुथाइ आरब आमिरातनि रांखावरिया मा? अपसनाव दं ए. रुबल, बि. दिनार, सि. दिराम, डि. शेकेल। बिनि थार फिननाया जाहैबाय सि. दिराम। जिथियाव दं, बबे नोगोर दाबनैनि गेजेराव नरनारायण सेतु दालांआ दं? अपसनाव दं ए. तेजपुर आरो कलियाबर, बि. नगाव आरो जरहाट, सि. जगिघ'पा आरो पन्चरत्न, डि. डिब्रुगड़ आरो धेमाजि। बिनि थार फिननाया जाहैबाय सि. जगिघ'पा आरो पन्चरत्न। जिसेथियाव दङ, आहम राजफोलेरनि जोबथा राजाया सोरमोन? अपसनाव दं ए. चन्द्रकान्त सिंहा, बि. जगेश्वर सिंहा, सि. कमलेश्वर सिंहा, डि. पुरान्दार सिंहा। बिनि थार फिननाया जाहैबाय डि. पुरान्दार सिंहा। जिनैथियाव दं, लक्ष्मीनाथ बेजबरुवानि अमर अपना देश खन्थाइया गिबियाव बहा फोसावजायामोन? अपसनाव दं ए. बाही, बि. अरुण'दय, सि. जानबरी, डि. जनाकी। बिनि थार फिननाया जाहैबाय ए. बाही। जिथामथियाव दं, बेंककआ बबे हादरनि राजथावनि? अपसनाव दं ए. साउथ करिया, बि. फिलिपिन्स, सि. इन्ड'नेसिया, डि. थाइलेण्ड। बिनि थार फिननाया जाहैबाय डि. थाइलेण्ड। जिब्रैथियाव दं, गपिनाथ बरद'लैनि उनावनो सोर आसामनि गाहाय मन्थ्रि जादोंमोन? अपसनाव दं ए. बिमला प्रसाद सालिहा, बि. शरत चन्द्र सिंहा, सि. बिष्णुराम मेधि, डि. गलाब बरबरुवा। बिनि थार फिननाया जाहैबाय सि. बिष्णुराम मेधि। जिबाथियाव दं, आसामनि गिबिसिन देहा फाहामसालि फरायसालिमाखौ बहा गायसननाय जादोंमोन? अपसनाव दं ए. जरहाट, बि. गुवाहाटी,
सि सिलचर, डि डिब्रुगड़। बिनि थारफिननाया जाहैबाय डि डिब्रुगड़। 14थियाव दं गाहायनि बबे जायगाया गोदान दिल्लीनि सेराव दं? अपसनाव दं ए गुरुग्राम, बि नन्दीग्राम, सि सेकुन्दराबाद, डि धनबाद। बिनि थारफिननाया जाहैबाय ए गुरुग्राम। 17थियाव दं मार्ग्रेट थेचारआ बबे हादरनि बारग' गाहाय मन्थ्रिमोन? अपसनाव दं ए निउजिलेण्ड, बि कानाडा, सि इजराइल, डि इंलेण्ड। बिनि थारफिननाया जाहैबाय डि इंलेण्ड। 18थियाव दं रुस आरो आलास्कानि गेजेराव थानाय दै बाहागोखौ मा मुंजों मिथिनाय जायो? अपसनाव दं ए पानामा जाम्फै, बि बेरिं हा सुजाब, सि सुइस जाम्फै, डि फाक हा सुजाब। बिनि थारफिननाया जाहैबाय बि बेरिं हा सुजाब। 19थियाव दं गाहायाव होनाय बबे मटर गारिनो NHAI फास्टेग ट'ल्सनिफ्राय रेहाय होनाय जादों? अपसनाव दं ए एम्बुलेन्स, बि पेट्रलियाम टेंकार, सि बोराय नोगोरारिनि गावनि मटर गारि, डि रैखाथि मावसानि गावनि मटर गारि। बिनि थारफिननाया जाहैबाय ए एम्बुलेन्स। 20थियाव दं आसामनि गिबिसिन गोदान मुगानि नायजाबसालि न' ब्लां बान थियाटारआ बहा दं? अपसनाव दं ए गुवाहाटी, बि जरहाट, सि तेजपुर, डि नगाव। बिनि थारफिननाया जाहैबाय सि तेजपुर। 21थियाव दं गाहायनि बबे हादरा खोला आमेरिकायाव दं? अपसनाव दं ए समालिया, बि बलिभिया, सि तास्मानिया, डि कम्ब'डिया। बिनि थारफिननाया जाहैबाय बि बलिभिया। 22थियाव दं भारतनि उदांस्रिनि थाखाय जालांनाय बबे सोमावसारनायाव कनकलता बरुवाया रुंसारि जायो? अपसनाव दं ए हेफाजाब होयि, बि भारत नागारनाय, सि सिपाइ बिग्रायनाय, डि आयेन मानिथि। बिनि थारफिननाया जाहैबाय बि भारत नागारनाय। 23थियाव दं अख्रां मण्डलआव दावबायग्रा गिबिसिन भारतारि सुबुंनि मुङा मा? अपसनाव दं ए कल्पना चावला, बि बिक्रम साराभाइ, सि राकेश शर्मा, डि युरि गगारिन। बिनि थारफिननाया जाहैबाय सि राकेश शर्मा। 24थियाव दं आसाम हादरसायारि रैखाथुमसालिआ बहा दं? अपसनाव दं ए माजुलि, बि गुवाहाटी, सि नगाव, डि गहरा। बिनि थारफिननाया जाहैबाय बि गुवाहाटी। 25थियाव दं गाहायाव होनायनि सोर सासेया आसामनि मन्त्रि मण्डलनि गोदानै थिसनजानाय सोद्रोमा? अपसनाव दं ए पीयूष हाजरिका, बि जयन्त मल्ला बरुवा, सि रनज पेगु, डि अजन्ता नियक। बिनि थारफिननाया जाहैबाय बि जयन्त मल्ला बरुवा। लोगोफोर, बेयाव गासै 25 सोंथिखौल' होनाय जादों। माखासे सोंथिफोरखौ नायनो थाखाय नेक्स्ट पार्ट भिडिअखौ नायबानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं। आं सानो नोंथांमोना थारैनो जिउआव जाफुंसार जागोन।